चीननि हेंथायै फिन गोख्रों थांखि लाबावदों भारतआ। दिनै भारतआ चीननि मोन 232 चाइनिज मबाइल एपफोरखौ बन्द खालामबावबाय। हादरनि गेजेराव माखासे बेले-बेजे खालामनाय जेंनाखौ गोनांथार होननानै दिनै भारत सरकारा खेबसेनो मोन 232 चाइनिज मबाइल एपफोरखौ बन्द खालामनाय जायो। बेफोरनि गेजेराव मोन 138 बायदि रोखोमनि जुवा गेलेग्रा एप आरो मोन 94 लन होग्रा एपफोरखौ भारत सरकारा बन्द खालामनाय जाबाय। मख'नो गोनांदि सीमा ओनसोलाव चीनआ भारतनि हेंथायै हुमखि होबाय थानाय आरो सीमा ओनसोलाव हाबफैनायखौ बिथा खालामनानै भारत सरकारा बे गोख्रों थांखिखौ लादों। बेनि सिगांबो भारत सरकारा गोबां मबाइल एपफोरखौ बन्द खालामनायनि उनाव दिनैबो खेबसेनो मोन 232 मबाइल एपफोरखौ बन्द खालामनाय जाबाय। भारत सरकारनि इलेक्ट्रनिक्स आरो फोसावदिं बिफाना बुंनाय बायदिब्ला चीनआ बेफोर मबाइल एपनि गेजेरजों भारतनि फारसे बेले-बेजे खालामनानै खैसार सागासिनो। बेनि थाखायनो बे मबाइल एपफोरखौ बन्द खालामनो गोनां जादों होननानै भारत सरकारा रोखा खालामदों।